सारा दासान्दि नैबे कसुगाव समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गिर्जा न' मन्दिर न' मस्जिद न' बेफोरखौ बायला जिलाखौ गासैखौबो मावफुंनानै फोसाबगासिनो दं। दा बेनि गेजेरजों सारा माबा फोरमायनो सानदों नामा? जोङो जोंनि सरकारा दा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे बिथाङा ओरैबायदि थांखि लादों खालि ओनसोलाव लामा बान्दो जाबाल' जौगाया, धर्म बिथिङावबो थिग थानांगोन। बेनिखायनो मन्दिर मस्जिद माजिटान गारजासालिफोर बैफोरबो थिग जानांगोन, अब्लासो समाज बेबस्था थिग जागोन, धोरोम आफादफ्रा जौगागोन। बैफोरखौ नोजोर होनानै ओंखायनो आलारि सोरां बिथांखि आसनि जों लादों। बेखौ लानानै दा आंनि समस्तिफ्राव अबेबा मन्दिर मोजां नङा, अबेबा गिर्जाफ्रा अखा सिरो, बैफोरखौ आङो थिग खालामबाय थादों आंनि समस्तियाव। बिदिनो अखा बोथोर फैबाय, लामा एसे गाज्रि, बान्दो दङ, रायजो राजाफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा रासिन 100आव 90%आ काल्टिभेटर माइ गायो, आबादारि। बैफोर जाहाथे नैबे दैज्लां बोथोराव मोजाङै माइ गायनो हायो, बोसोरसेनि जानायखौ बिथांमोना थिग खालामनानै लानो हायो। बैफोरबादिखौ नोजोर होनानै आं आंनि समस्तियाव बेराय गिदिं रायजो राजाजों रायज्लायनानै बैफोरबादि खामानिफोर बा हाबाफारिखौ आं मावबाय थादों। माखासे साननि सिगां जोंनि बिटिआरआव APB होननाय मोनसे राजखान्थि हान्जा गोदान दाबाय। दा बै राजखान्थि हान्जाया जोंनि नैबे 6 नं कसुगाव समस्तियाव माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा इयुन समाव? भारतआ मोनसे डेम'क्रेसि देश। बे डेम'क्रेसि देशआव बयहाबो मोनथाय थायो, राजनितिक दानोबो हायो, इलेक्सन गेलेनोबो हायो। नाथायबा आंनि नुनायाव कसुगाव समस्तिल' नङा, सारा बिटिआरआव बे गोदान आफादा गोहोम खोख्लैनो हागोन आं बेखौ सानाखै। मानोना बेयाव जोंहा प्राइमारि दं, ब्लक कमिटि दं, दा बुथ कमिटि दं, आरो बुथ सोल' अभियाना जोंना जागासिनो दं मोनफ्रोमबो बुथआव। दा ओंखायनो बे दल मोनसे खालामनांगौ आरो दल मोनसे सक्तिशालि जानांगौ, एसे समय नांगौ। बिथांमोनाबो जागोन सानसे समाव, खिन्थु टाइम नांगोन बिथांमोननि थाखाय। दा ओंखायनो आं सानाखै जे सोरखौबा आं आन्डार एस्टिमेट खालामा। बिथांमोना दल गोदान खालामदों, मस्ट वेलकाम। मोजाङै माव, रायजो राजानि माव आरो मोजाङै दल खालाम। दा ओंखायनो दिनै जोङो कसुगावआव फैगौ 2025 दा 2025आव जे जोंना इलेक्सन जानो फैगासिनो दं, बेखौ जोंनि टप टु बटम दैदेनगिरिफोरखौ लानानै जों सावरायदों। जों बोरै थांनो, मा खालामनो आरो मा मावनो, बेखौ जों दिनै थिरांथा लादों। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोङो कसुगाव समस्ति बा कसुगाव ब्लक कमिटिया दिनैनो खामानि मावनायनिखौ जों साखाफारा खालामो। सारखौ नैबे साननैसोनि गेजेराव ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुदों। इउपिपिएलनि टिकेट मोनाब्ला गुबुन दोलो BPF बा गुबुन दोलोआव हाबफैगोन होननानै भाइरेल खालामगासिनो दङ। बिनि सायाव सारा माबाफोर बुंगोन नामा? बे प्रपागन्डा। गुबुन दोलोआव थांनायाथ' बाथो। आं गुबुन दोलोनि मानसिखौ जयेनसो खालामगासिनो दं। खारन जों जागायजेननायनिफ्रायनो UPPL दोलोआव थाबोदों आरो आगोल PPPMमोन, बिनि आगोल PCDRमोन। जोंनि थांखि आरो साननाय हनायाव गलाव सहैयाजासिम जेब्लासिम सहैया, दल नागारनायाथ' बाथो। टिकेटजों खोथा गैया, मतलब गैया। जोङो दा खामानि मावग्रासो, आं सासे साधारन मेम्बार। हाइकामान्डआ जेखौ बुङो जों बेखौनो खामानि मावग्रा आरो आं बेखौनो खामानि मावो। टिकेटजों मतलब गैया। दा ओंखायनो जोङो खामानि मावगोन, समाजखौ बोरैबा थिग खालामनो हायो, जोंनि ओनसोला जौगानांगौ, बेयाव सान्थि फैनांगौ। जोंनि मेन एजेन्डायानो पिस, आरो जेराव पिस थागोन, जेराव सान्थि थागोन, बेहाय जौगानायाव फैगोन, गासिबो फैजोबगोन। दा ओंखायनो बेयाव गुबुन दोलोआव थांनायाथ' बाथो। बै जाय बिथांमोना बुंदों जों बेखौ नागिरगासिनो दङ, आरो बिथाङा बिदि जानला मोनला बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थाथों, नङाबा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माबा मोनसे राहा लामाबो लानो हागोन। सारनिसिम मोनसे जोबथा सोंनाय, फैगौ 2025नि BTC इलेक्सनाव नैबे 6 नं कसुगाव समस्तियाव बेसेबां पारसेन्ट लानानै देरहासार खालामनो हागोन होननानै सार नोंथाङा सानो? दा बे सम नङा, इलेक्सना दाबो डिक्लेयार होआखै। सेप्तेम्बराव जागोन होनदों, माला जागोन, माला मागोन
बेयो दाबो घोषणा खालामाखै स्टेट इलेक्शन कमिशना जेब्ला डिक्लेयार खालामगोन उमुक दिनाव जागोन अब्ला जागोन आरो अब्ला बै समाव जोंनि एसेसमेन्ट आरो जोंनि मावनाय दांनायखौ गासैखौबो लाजोबनानै जोङो बुंगोन जे जों इसेबां पार्सेन्टआव देरहागोन दिनै बे सम नङा नैबेखायनो दे रोजा रोजा साबायखर थाबाय। Long live! Long live! Long live! Long live! Long live! Long live! Pramod Bora Zindabad! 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 Pramod Bora Zindabad! Zindabad! Zindabad!